फाइनालि लोगोफोर जों दा दंफैयो जाहैबाय खालामाथि आमथिखा साइडआव नै नायनो हागोन भिउफोरखौ ओरैबायदि डेन्जारखाना जायगाया ओरैबायदि समायना दिनैसो फार्स्ट टाइम फैजेनदों आरोना आंबो नायनो हागोन ओरैहायबो माने हाजोखौ नुजेनबाय माउन्टेन अ माय गड वाव सरल खालामनांगौ नामा जों खालामनाङा दे खेबलुनानो नायदो गाइसमोन दा जों ओरैहाय फैगासिनो दं जाहैबाय जग्लगत जायगायाव नायनो हागोन आइलाय आगे बाइक सालायदों खुलिनियाव नायदो ओरैहाय गाइसमोन हाजोखौ नाय अ माय गड खान्थालनि बेगर दा जों फैगासिनो दं जाहैबाय आमथिखा मावरिया हाजो नायदो नायबाय था नायलांबाय था गाइसमोन दा जों देखायलांबाय थागोन ओरैहाय दं जाहैबाय मा जायगामोन इयो खालामाथि औ लालमाथियाव थांगासिनो दं जों दा नायलांबाय था जोबथ'बायरा गेट मोनफैबाय जों ओरैनो हाब मोनदां मोनोरा गेट मोनफैबाय रायजोफोर गेट मोनफैबाय औ दा जों मोनफैबाय जाहैबाय गेट हाजोआव थांथारगोन जों थाङा माथो गेट पास खालामो बेयाव लामायानो हाग्रा गोजा माथो बरिया लामाया देन्जारलै मा थायोथाय बिदियावहाय नायलांबाय था गाइसमोन नै गाइसमोन दैलाम मोनफैबाय दैलाम हाजोखौ देखायनांगौरा मोजां हाजो मोनथारनोसै नै दंफां लाइफां नुहुरजोब्बाय नुहुरनायालाय खावलायाव हाबफैनाङा लालमाथि दै खालामाथि दै गाइसमोन सफैबाय नै गेट ओरै हाजो थाबाय ओइ नै हाजोआ सफैबाय गाइसमोन फाइनालि लोगोफोर जों दा दंफैयो जाहैबाय खालामाथि आमथिखा साइडआव नै नायनो हागोन भिउफोरखौ ओरैबायदि डेन्जारखाना जायगाया ओरैबायदि समायना दिनैसो फार्स्ट टाइम फैजेनदों आरोना आंबो नायनो हागोन ओरैहायबो माने दिनैहाय नैबे गेटखौ बलायगोन होनदों आरोना गाइसमोन नैबे गेटखौ दिनै बलायगोन बिनिखायनो बेहाय फैदों आरोना जों माबायदि बलायो नायनो होननानै माबायदि हगारगोन आरोना बे स्लुइस गेटखौ माने दिनै हगारगोन जाहैदों नैबे स्लुइस गेटखौ दिनैहाय बेखौ नायगोन स्लुइस गेटआबो नायनो हागोन ओरैहाय खावसे बायबाय आरोना ओरैहाय नै स्लुइस गेटआ ओरैहाय बायबाय नै दा ओरैहाय नायोब्लाथ' जायगाफोरखौ नायनो हागोन ओरैबायदि समायना नै नायनो हागोन दिनैसो फार्स्ट टाइम नैबेखौ मोगथाङाव नायोब्ला बरियासिन नुयो आरोना ओरैबायदि समायना नुयो नैबे जायगाखौ दिनैसो फार्स्ट टाइम ओरैनो फनावहायसो केमेराजों बांद्राय मोजां नुवाखै आरोना जायगाफोरखौ ओरैनो मोगथाङाव नायोब्ला ओरै नैबे हाजो नैबे हाग्रा आरो नैबे हाजो नायोब्ला माने एकदमबारे मा होनबावनो आरोना बुंनोनो जोबनो थाङा बुंनानै